सायखावनायनि मैगं थाइगं सायनायनि लाहार फाहार लोगोफोर नै नायानो ना हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुट थेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुट थेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर हाबसननानै नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामखानो जाबाय आंबो नोंथांमोनखौ बेक खालामफिनगोन लोगोफोर ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो थ'द' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दुगैस्रां लोबस्रां खावब्लिद आरो लोगोफोर जि गोबाव जाबायमोन आरो खर' लोबिया ओमफ्राय जि बोथोराबो जि थान्दा नालाय खर'खौनो लोबनो हाया आरो लोगोफोर एकदमबारे सप्तायाव खेबसेल' लोबो होननाय बायदिसो जोंहानाव बिराद साया गेर नै नायदो नोंथांमोना थोबसेबो माने सान्दुङानो नाङा नै ओमफ्राय जि गोजाङो आरो जोंहानाव लोगोफोर ओमफ्राय नै दासोल' माने आं खर'खौ लोबखांदो ओमफ्राय थास' सायखां आरिखां मैगं सायखां ना सायखां ओमफ्राय नै दा मा ओंख्रि संखो नोंथांमोना आं एसे देखायलांनोसै ओमफ्राय नै बेसेरा मबाइलाव ओंखारनो जि इन्टारेस्ट मोनो नोहायो बेसेरा बुंनो रोङा आरो लोगोफोर रायलायनो रोङा आरो बेसेरा ओमफ्राय सब खोथाखौनो माने बुजिजोबो आरो इयो रायलायनो मा ओंख्रै था बेदर ओइ था बेदर था ना अमा लाफा एसे बुरजा मालाय ओंख्रियानो बेसेबा बुरजाथारनो थानो ना ओमफ्राय लाफानो बेसे बुरजा मालाय ओंख्रिया नाथाय जि गोथाव संनो रोंखागौ नोंहाय ओंखाम ओंख्रिफोरखौबो बेसेरा हाय मा खबर मा हैदों आरो मा खबर मा खबर नोंहा मा खबर लाफा खबरानो लाफासो नै दा स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओंख्रिखौ मा सङो जोंहा ओमफ्राय लोगोफोर मालाबा सोलाबाबाबो आङो नोंथांमोननि भिडिअखौ अन खालामनानैल' दोनो लोगोफोर मात्र भिउआल' थांथो ओरैनानै ओमफ्राय लाइक खालामनानै भिडिअखौ अन खालामनाल' दोनो आङो ओमफ्राय कमेन्ट बिदिनो माबा मोनसे हरनोसै आरो ओमफ्राय जायखिजाया भिउआल' थांथो होननानै आं भिडिअखौ अन खालामना दोनसै आरो लोगोफोर ओमफ्राय उपाय गैया मालाबा सोलाबाबो ना जोंहा गथ' गथाय गोनां बिदिनो ओंखाम ओंख्रि संनांगौ जाहैयो बिहामजोसो नालाय बिहामजो जाबाय जेराथ' खामानि दामानिया बिदिनो बुंस' हायो एभेलेबेल खामानिखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बिदिनो ओंखाम ओंख्रि संनाय फाजिनो भिडिअखौ आं अन खालामनानै मालाबा मावबाय थायोहाय आंजों बाराबा नोंसा बिहामजोनि ओरैबायदि जागोन ना फिथिख्रि बेंसि लकेल ना ओमफ्राय नै लाव फुथि ओमफ्राय नै आरो जापान फिसा नै आरो नै आरो नाथुर लकेल नाथुर लायन ना दिनैयो माने लाफा खारैजों ना संनो नागिरदों आरो लोगोफोर ना संदो इनिफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरो लाफा खारदैजों ना जायैया गोबावसैमोन बोथोराबो इनो नालाय थान्दा दासान्दि आरो लाफा लुफाफोरखौ जाबायबो थाजाया गथ' गोनांफोरा ओमफ्राय लोगोफोर खारदै होनबाथ' आरो ज्रोमखा जों आरो बर' फिसा होनबा खारदैखौ एकदमबारे बिराद इन्टारेस्ट मोनखायोना लोगोफोर ओमफ्राय साननैसो बिराद थाव दालि जाबाय थानाय जादों लोगोफोर ओमफ्राय दिनैयो माने खारदै ओंख्रि जानो होननानै माने ना फिसा लाबोदो आरो नायाथ' अनेक ना लाबोबाय जापानबो लाबोदो बिदिनो ना लाव फुथिबो लाबोदो ओमफ्राय नाथुरबो लाबोदो बिदिनो डाबल जाना होदो आरो लोगोफोर नाया मानसियाबो गोबां नालाय बिसासे लाबोनायावनो माने साथाम लाबोजादो आरो दिनै लोगोफोर ना फिसाखौनो साथाम मानसिया लाबोजादो ओमफ्राय दा मा बबे मोनसेखौ संनाय जायो नायनोसै लाव फुथि नाखौनो होनोसै लोगोफोर लाव फुथियासो समायो नालाय ओमफ्राय लाव फुथि नाथुर लगाय गथाय ना फिसाखौनो होबाय आरो माबाखौ जापान खावैखौ होनाय जायासै आरो ओमफ्राय नाया एवनाया जाबाय ओमफ्राय नै डाइरेक्टनो नै ओंख्रियाव गारसन हरबाय आरो लोगोफोर लाफा खारदैया माने फोमोनखानायमोन नालाय खावसे आइमोना दिनै मिरामिस नालाय आइमोना जाया ना होनायखौ ओंखायनो आइमोननो खावसे खांना हरनानै ओमफ्राय इयावनो डाइरेक्टनो होसनना हरबाय आरो नैखौ आरो फ्राय खालामसै लोगोफोर बियो आरो सुवानो ब्रावथारना ओंख्रियाव होबाथाय आरो सुफोरानो बिराद गोफार जानो गिथावथाव होनाय बायदि आरो ओमफ्राय ओरैनो थावजों फ्रायल' खालामना दोनसै आरो बेखौ ओमफ्राय आरो नै खावसेखौ दा मोनायाव जानो थारसै एसे गोबां आरो जानो हायाना सानसेयैनो दा मोनायाव जानोसै बेखौ
ओमफ्राय लोगोफोर जोंनाथ' खारदै खुरदै ना फिसाफोरजोंनो जासाबबाय र' लोगोफोर जानाया दिनैखिनि सानसेखिनिया माने जासाबबाय ओमफ्राय दा गथ'फोरनि आरो एकदम गथ'फोरासो मा जागोन मा मागोन इसोरथ' आरो खारदै गोबाबबो जाया नाबो जाया बेदरबो जाया बिराद भेजाल आरो लोगोफोर ओमफ्राय गथ'फोरा जोंहा आरो सासेल' नङाना सानै साथाम ओमफ्राय दा इसोरनो मा मा बानायनाय जायो नायनोसै ओंख्रिया मोनबायबो आरो लोगोफोर नै जि गोथाव नुखाबाय आरो नै ना फिसाजो लाफा खारदैजो जि समायनाय मोनखायो गोथाव जाबाय नै लोगोफोर ओंख्रिया ओमफ्राय ना फ्रायाबो रेडि आरो लोगोफोर पटापट जाबाय आरो ना फ्रायाबो नै ओमफ्राय दांबानो ओरैनो स्रेम स्रेम मोनलायनाय नङाबाथ' सुवा एकदमबारे डेन्जार बुस्थुखा फिसालाफोरनि थाखाय नै दाउदैखौनो एवबाय आरो नै फ्राय खालामबाय दाउदै लकेल जानायनि लाहार फाहार जाबाय लोगोफोर नै खुरैयाव हायना लाबाय जाखांबाय लोंखांबाय नै खामानियाव हाबलायबाय लोगोफोर ओमफ्राय दाखालि खुन्दुं माइदि होनाय माखाया स्र' रानजोब्बाय आरो ओमफ्राय बेखौनो खावसे खावसे थुनहोलांदो दोननोबो जागा ओंखारबाय थाया नालाय ओमफ्राय आरो दंबावोसो लोगोफोर खायमा दंबावोसो बिदा उजारखौ थुनग्रोबाय आरो राननाय खिनिखौ लोगोफोर गथ'जों गथायजों आरो गाबसाव खुसौ दायाबाबोथ' अबाव मोनगाननो ओंखायनो दानानैनो गाननांगौ आरो बायनानै बेसे गाननो लोगोफोर जरासेयावनो 1200 गाहाम ओमफ्राय जोंहा गासिबो जमायैनो दायो आरो लोगोफोर बिजावजालि साब्रैबो जमा जोङो सासेयाव गांब्रै खरै बिदि लायो आरो गांब्रै खरै बा गांबा खरै ओमफ्राय आरो आइयाथ' जा मेख्ला गानखाया लांगाल' गानो नालाय ओमफ्राय आइया लाया आरो ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय मैयानिफ्रायनो सादो नालाय मा जाबाय भिडिअ लायै लायै मा होनो खुन्दुं सानाया बया जाबाथाय मोनबाय होनदों बिजावजालिया रायहरगासिनो जायाहाय मा लेन्दाय जानांगौ जाखो माथा दख'ना मेख्लाफोरा गाननायावबो बिराद मोजां लोगोफोर ओमफ्राय बायनायफोरा आरो एसे पातला जायो आरो ओमफ्राय गाननोबो मोजां मोना